दिनैनि बे गोदान आफादनि मुंखौ एसे बुंनानै होदो लोगोसे बे आफादनि थांखिखौ एसे बुंना होबा मोजां जागोन। दिनैनि गोदानै जोनोम दा बयबो थांनो थाखाय लाहार फाहार जाबाय, बयबो थांजोबसिगोन गावबा गाव न'आव। दङ जोंहा कास्टम बसुमतारी सार, बिथाङाबो थांनो ओंखारबाय। लोगोसे नै जोंहा थांनो ओंखारजोब्बाय, बयबो बिदि लाजोब्बाय, थांजोबसिगोन, बयबो थांसिगोन। नै आं दा नोंथांमोननो मोजाङै देखायनि अल आसाम ट्राइबेल पिपल्स कनफेडारेसन, बेनो जाबाय गोदान आफाद। नायबानो जाबाय, नै दिनैसो बे आफादा जोनोम मोन्दों। बे अमा बेदर होगासिनो दं, अमा बेदरजों सबाय आरो नैखिजा रायजोफोरा जागासिनो दं, नै लाइन जालदों। खुलुमबाय, नोंथांखौ बयखौबो बरायबाय। दिनैनि बे सनापुरनि बा गुवाहाटि नोगोरमानि साखाथियावनो थानाय सनापुर, बेहाय अल आसाम ट्राइबेल माने गोदान संगठन खुलिदों बा गोदान आफाद बेखेवदों। बेनो आं दंफैयो, बे आंखौ माने लिंहरदों आरो ना भिडिअ बानायनो थाखाय। दा बेनो आं भिडिअ बानायनो फैदों। बेहाय दिनै गोदान आफादखौ बेखेवनाय जागोन। बे गोदान आफादनि मुंखौ आं नोंथांमोननो सिगाङाव होबाय। बे गोदान आफादनि मुङानो जाबाय अल आसाम ट्राइबेल कनफेडारेसन, बेबायदि आरो ना। नायबानो जाबाय, आं स्क्रिनाव होदों, आंना फरायनाया मोजां जायाखै जानो हागौ दे, मानोना आं दा गोदानसो नालाय आफादा मोजाङै माने गोसोआव लानो हायाखै आं दासिमबो। जायखिया आं स्क्रिनाव होगासिनो दङ, नोंथांमोना माखासे भिडिअखौ बेनिफ्रायनो नायबाय थाबानो जाबाय आरो जों भिडिअखौ बेनिफ्रायनो स्टार्ट खालामसै। नै आं दा नोंथांमोननो मोजाङै देखायनि अल आसाम ट्राइबेल पिपल्स कनफेडारेसन, बेनो जाबाय गोदान आफाद। नायबानो जाबाय, नै दिनैसो बे आफादा जोनोम मोन्दों। बे गोबां जोंनि ट्राइबेलफोरनि गोबां आलासिफोरा बाहागो लादों। बे गोबां आलासिफोर जेरै अनजाल दैमारि, लोगोसे कास्टम बसुमतारी, सानसुमा बसुमतारी, गोबां बिदिनो बाहागो लादोंमोन, दाबो बाहागो लागासिनो दङ। आं नोंथांमोननो देखायनो मायदि ओरैनो सोलिगासिनो दं। जाबाय बर' मोजां मोसाग्रा। जायखिजाया जाग्रा होदों आरो ना, जाग्रा संगासिनो दं बेहाय। नै जानाया मा मा दं एसे नायहैनि आं, जानाया सिगां ना। बेहाय जानायखौ संगासिनो दं। नै आं सोंहैथ'ला, गाज्रि मोननोबो हागौ, बेदराव थाखागोन। मिथिङा नैबे न' दङावनो जागासिनो दं, बा नैबे सिङावनो जागासिनो दङ। একবার বাজাই দিছি, একবার বাজাই দি। ইয়াৰ লগতে আছে মূল যিটো কমিটি আছে, প্ৰেচিডেণ্ট শ্ৰীযুত হৰিৰাম তেৰাণী, 2 নম্বৰ ৱৰ্কিং প্ৰেচিডেণ্ট শ্ৰী মিলন সোণোৱাল, बे मिथिङा सोलिगासिनो दं। ভাইস প্ৰেচিডেণ্ট আছে ৰবীন্দ্ৰ ৰম্পি আৰু শ্ৰী শুক্ৰাচাৰ্য মুছাহাৰী। ৰবীন্দ্ৰ ৰম্পি, শুক্ৰাচাৰ্য মুছাহাৰী তেখেতসকল হ'ল ভাইস প্ৰেচিডেণ্ট। ইয়াৰ লগতে প্ৰধান সম্পাদক পদত আছে জেনেৰেল ছেক্ৰেটাৰী। बेहाय जोंहा मिडियानि दं, इउनिक निउसनिफ्राय। सानैयाव थांगोन थांबाय, बिसोर आरो जानाय लोंनाय सोलिगासिनो दं। नोंसोरनिफ्राय उनाव नायो आरो ना। अर्जुन नार्जारी उदालगुरि। ইয়াৰ পিছত আছে অৰ্গেনাইজিং ছেক্ৰেটাৰী। ইয়াৰ পিছত আছে পাব্লিক চিটি ছেক্ৰেটাৰী, প্ৰচাৰ সম্পাদক হিচাপে শ্ৰী খৰসিং তেৰণ ডিফু। শ্ৰী খৰসিং তেৰণ ডিফু তেখেতৰ দায়িত্ব হৈছে। I want to mention আমার জাতির পিতা মহাত্মা গান্ধী এই সংস্থাটো নাকচ কৰি পেলাই এই হাংগাৰ ষ্ট্ৰাইক কৰিছিল। পিছত গৈ উপায় নাপায় 1931 26 ছেপ্টেম্বৰত পুনা নামৰ এটা পুনা পেক এটা চুক্তি হৈছিল। মহাত্মা গান্ধী আৰু হেৰি মাধৱ ডক্টৰ বি আৰ আম্বেদকাৰ মাধৱ
এই যদি চুক্তি নহ'লেহেঁতেন আজিৰ তাৰিখত ST SC সকলে এছেম্বলি পাৰ্লামেণ্টত নিজৰ প্ৰতিনিধি ৰিজাৰ্ভ কৰাৰ সুকীয়া ব্যৱস্থা নকৰে। সেইকাৰণে আজিৰ তাৰিখত আমাৰ সংবিধানৰ যিখিনি প্ৰয়োজন আমাক দিছে এটা renegotiation আমি কৰিব। We have the long-term pressure of the government of India to initiate renegotiation with the tribal people of Assam. America, Canada, এই দুখন ৰাষ্ট্ৰত যি আমাৰ একে বংশৰ অমংগলী গোষ্ঠী নেতৃত্বে মানুহ আছে। বসুমতাৰী কোকৰাঝাৰ তেখেতক মঞ্চত আহিবলৈ অনুৰোধ জনালোঁ। সেক্ৰেটাৰী হিচাপে দায়িত্ব গ্ৰহণ কৰিছে। আহক মঞ্চত ফটো একপি তুলিম আমি সকলোৱে। অৰ্গেনাইজিং ছেক্ৰেটাৰী আছে কুলেন বড়ো ডাঙৰীয়া ডিমৰীয়া, তেখেতকো মঞ্চত আহিবলৈ অনুৰোধ জনাইছোঁ। গজেন হাজৰি ডাঙৰীয়া আছে অৰ্গেনাইজিং ছেক্ৰেটাৰী, গজেন হাজৰি ডাঙৰীয়া। কাষ্টম বসুমতাৰী ডাঙৰীয়া গুৱাহাটী অৰ্গেনাইজিং ছেক্ৰেটাৰী হিচাপে আছে, তেখেত অলপ চিনাকি। আহক মঞ্চলৈ আহক। নাই মানে আহক। গণেশ মুছাহাৰী ওদালগুৰি, তেখেতো অৰ্গেনাইজিং ছেক্ৰেটাৰী হিচাপে আছে। বিশ্বকুমাৰ ব্ৰহ্ম কোকৰাঝাৰ, বিশ্বকুমাৰ ব্ৰহ্ম আছে নেকি? তেখেত আছে, আহিব। दायो जानो लोंनाय सोलिगासिनो दङ। जानो लोंनाय हाबाफारि जों जाखांबाय दासो। बेहाय गोबां ओंखाम ओंख्रिफोर दङ, बेदर दङ, अमा बेदर दङ, ना दङ। अमा बेदर होगासिनो दं, अमा बेदरजों सबाय। आरो नैखिजा रायजोफोरा जागासिनो दं, नै लाइन जालदों। रायजो राजा नोंथांमोन, दा जोंना प्रग्रामा जोब्बाय। जों माखासे बाइट लाखांबाय। दा बिथांमोना गहपुर इउनाइटेड निउस, बिथांमोनानो इउनाइटेड निउसखौ सालायगासिनो दङ। बिथांमोना दिनै ट्रेनजों थांगोन 9टायाव, 9:30 थांगोन आरोना बिथांमोना ना? औ 9टा। दा बिदिनो नै मानसिफ्रा लोरला जोब्बाय, थांसिगोन आरो। दा बयबो थांनो थाखाय लाहार फाहार जाबाय, बयबो थांजोबसिगोन गावबा गाव न'आव। दङ जोंहा कास्टम बसुमतारी सार, बिथाङाबो थांनो ओंखारबाय। लोगोसे नै जोंहा थांनो ओंखारजोब्बाय, बयबो बिदि लाजोब्बाय, थांजोबसिगोन, बयबो थांसिगोन। अब्ला लोगोफोर बयबो थांजोबसिगोन। दा जोङो भिडिअखौ बेहायनो फोजोबनोसै। गोबां सावरायलायबाय।